खुरुमका जतननो सानजरनि जतननो खा काहम याफारि तिनि तावैसा नंनि बुसकांगो फेसबुक लाइव मा फाइका नरक जतन साइमानो मेया 14 तारिख जून 2025 साल मारिबो आनि रामचंद्रघाट विधानसभा कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो बाइजालबारो काइसा कटरमा रेली मानि अमनि सिकां इलिगेल माइग्रेन्ट इस्यु नतयै रामचंद्रघाट दुइटा रेलिंखा आनि तिफांबाय चिनि पार्टीनि काइसा गुबै नेशनल फ्लैग टी जों आरो रेली खालायका आबोनि परेबो एम सोहेल देबबर्मानि दै दुरमा बायता काइसा रेलिंखा मिया खाय खरकसा मंत्री बिनि दै दुरमा बाय सारा त्रिपुरानि विशेष कइरा खुमुलुं मान्दाय सिमना लेफुंगा कमलपुर खवाइपुगला मुंगिया कामी तै रामचंद्रघाट नखबे गोबांमा जागानि बर' रंनो आरो कुथुमरिवै मिया काइसा रेली खालायनानि बसिकांबायरनो आबो साख्लायै खालायका अ रेलिवो बुबागारानो फाइनाय हिनै माइकिं खालायजाखा बुबागारानि फटो कतर कतर थेफाजाखा एवं आनि निजिनि फटोनो बखनै जागा थेफाजाखा नै आं साइमाखा ककुंखा आंथ' उनखौबो थानानै कगिया एवं आं बाय कोनो बकक सालायजाय गया कोनो बैया तफन आं फटो ताङै बर' आरो थेफाका अब तां साइमिया बुबागारा आ प्रोग्राम थानानै बर' अनेक प्रसारिका बुबागारा थांलिया बुबागारा ताङै आ पान्डावा थांलिया अब आ मियानि जे प्रोग्राम तंनाय मंत्री तंनाय एमएलए तंनाय ईएम तंनाय एमडीसी तंनाय र काइसापानो आबनो केबो व्याख्या काइसालिया मेन हिंकाकाय आ मेन जे प्रोग्राम रेली खाइमानि व स्लोगान निमानि उठुन मंच कावै बासन निमानि उठुन एकमात्र टार्गेट रामचंद्रघाट एमएलए रंजित देबबर्मानो एवं प्रत्येकटा जारा आरो मिया बासन निनाय स्पीच दिनाय बर जतन रंजित देबबर्मानि सम्पर्के काइसार पर काइसा खायै आबं खजाखा खरकसा मंत्री बनो तुकेन रिवै साबो ब एमएलए ब कक सानाय ब ईएम ब कक सानाय अबनो बरनो सासाका खरकसा हाफ मंत्री कक साइतंफुर बिन गानाबो बसावै ब बनो ब साजाका अकंनो सादिहनि आमतिबो मांकलिओ फाइका अनेक बरनो अनेक किसुनो बर साका अनेक आवाज कतर खालायका आहायपानो जों नुखा जखनते जे तैदु आब मियानि पान्दानो तैदुलनाय बा नायकललै खायनाय जे आरो 10 लाख मत नाहाय रां खरस खालायै मियानि पान्दानो जे स्नामनाय बबासनि फुरु किन्तु लुकुरक टंलिया जखनते आरोनि लोकेल एमएलए रंजित देबबर्मानो हामिया खायै कक सितरा सानान सुरु सेंखा आफुरनो बरगारो आसुमसा कुवागै थांमान हाय कुवागै थांखा मिनिस्टार साफ्रो बसे बरक टंथ आबतिनि मेनि भिडिअ चित्र आन फेसबुक बां आपलोड खायरिका नरक साइमानो जे अ मिनिस्टार बिनि लक्ष्यतामो आरो रामचंद्रघाट कुन आरो इलिगेल माइग्रेन्ट नि आरो जे जमक सुक तंखा बन रेख्लायना नाङाने बा फुनुंना नाङाना बनिया मेन कक हिंगाकाय रंजित देबबर्मा बाय मत पाठ्यक तंग मत पाठ्यक का मुसुकनो जे रंजित देबबर्मा आ मिनिस्टार नि कक बायसलिया बिनि आदुनिको फक्का डायलग बायसलिया एवं बिनि कक बाय सलिया तामनि हिंगाकाय ओ जे मंत्री अब रंजित देबबर्मानि लीडरसिया बिनि बॉसया रंजित देबबर्मानि एकमात्र लीडर्स बिनि उनको हिंगाकाय बॉस हिंगाकाय चिनि बुबागारा महाराजा प्रदुत किशोर माणिक्य देबबर्मा गाय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे मियानि जे उद्देश्य तयै लोकरंनो आरो तुबि फायका ताताल कक साइ तुबि फायका नरक जतन साइमा खाना आरो माथा थांमानि परे बक्ति तारिमानि परे गोबां मबरक आनो फोन खाइ साका जे ओ जे जोंना आरो जे तिनि माथा तुबि फायमानि म आरोन एमएलए न कुलने बागैदा जोंनो तुबि फाय कुलुइ खानारिना बागैदा तुबि फाय आरो मेन उद्देश्य तामो इलिगेल माइग्रेन्ट से रेख्लायनानि बागै जों आरो गैदारिं हिंगाकाय रेली खायनानि हिंगाकाय ताङै एमएलए रंजित देबबर्मा कुल जाखा अमंकंखा मे सालाय जाखा
केन्द्र बुजिखाना मिया आरो जे रैली खालायनाय आरो जे मास गैदारिं खालायनाय बरनि लक्ष्य उद्देश्य तामो बरनि लक्ष्य उद्देश्य हंकाय अमया जे इलिगेल माइग्रेंट न रेख्लायनाया बरनि लक्ष्य उद्देश्य हंकाय रंजित देव बर्मा न बतै खाये कुलनानि रंजित देव बर्मा न मुं बतैके हामिया खालायनानि अबसे हास्तेनि न खबै आनि रामचंद्र गारनि लुकुरक साव आं एमएलए उमानि परेवो आरो तामो खालायजाखा डेभलपमेन्ट ताम सामं तांजाखा चंगमारी जरावो रामचंद्र गाटनि बररनि थाने आं जखनते नगो नगो थांगो जखनते आं लुकुरकनो कग्रो आनो 2 बोसोरनि जरारि दि आं नंनि रामचंद्र गाट सामं तांनाय आनो सेब्रि कांकाय दिनै 2 बोसोर रामचंद्र गाटनि गोबांमा सामं तांजाखा गोबांमा लामा न स्टेट हाइवे खालायजाखा गोबांमा लामा पिस खायजाखा ताबो गोबांमा लामा खालायजांनाय थाङै दंगो रामचंद्र गाटनि दीर्घ दिननि जे जोंजालो तंबाय माने ताबो बररक लामा काहामति हिमै दं आगामी दिनाव ताबो हिमनाय अम सिमिया चिनि रामचंद्र गाट विधानसभा केन्द्रव सालकलक मांखा बिसि कलक मांखा दशरथ बाबू आरो मुख्यमंत्री चाइथांखा चिनारो उनको थाना करै खय डिस्ट्रिक्ट जत्त विधानसभा केन्द्र न थानांखा किन्तु रामचंद्र गाट थाना ताबो बासुक जायाखै आं फाइमानि परेव अनेक चाइतकमानि परेव अनेक विधानसभा क्वेश्चन दिखा आबोनि परेव जों चाइतकमानि बागै जों थाना माखा थानाय 12 तारिख जून आदिनो जों उद्बोधन नुखा तेकाइसा 50 आसुक थाय तंथाय बयस सुस्तेर आदिनो उद्बोधन खा आदिनो आ मंत्री न आरो इनभाइटेशन खायजाका मंत्री आदिनो फायरागलिया तांगै फायरागलिया तामने हिंगा हिंगाखाय आबो तो सरकारी प्रोग्राम ब साइमानो जे रामचंद्र गाट डेभलपमेन्ट नि सामं तांजाखा चीफ मिनिस्टार निजे न आदिनो बलायलांखा जे रामचंद्र गाट तामो तामो सामं माने जखन बनो साइखना रिजाखा आ समयाव ब साका जे अरो अनेक सामं उंखा अनेक खालायजागै तंखा बसकांनि सालाबते ब खालायजागानो अरो ब खायका म ब्लेकेनो कक माने तामनि हिनानि रामचंद्र गाटनि लुकुरंनि कपाल काहाम मियाता कैसा चीफ मिनिस्टर नि ऑफिस होइतां ककमा मांखा आनि एमएलए हस्टेल फाइका आरो बताय 13टा काम ताबो कटाल खायै तांजांनान बागै चीफ मिनिस्टर ऑफिस होइते ताबो अनुमोदन मानानि बागै थांगै दंग आबो बाय ताय जे लामा बाकी तंमानि सिपा सापा जे बेसेर बासारक जे लामा तंमानि ताबो गो ब्लैक टप नगियाखौ अबरबो हयतो दिनै 2025-26 बिसिवनो उंथटग हायमा दंग उंगाने हने आं खाख्लाय ककुंखा दिनै डेभलपमेन्ट इशु न तुयै गोबांमा बर कक साका खरकसा इएम साका डेभलपमेन्ट लाकि उंगियाखौ बिनि मकल नुगियाखौ आं साना नायो सिमना एलाका न इएम ना आं सानानि मुसुंगु आनि पारा लामा बो सिमना कन्स्टिट्युएन्सी एलाकाव न खलायो आनि पारानि लामानि न रिपेयरिं खायनानि बागै आं निजेनो सिथि सुयो एजुकेटिभ इन्जिनियार निहार देव बर्मा साइमानो बताबो बो एजुकेटिभ इन्जिनियार नरि रहजाखा किन्तु आनि जे चिठी पत्र रक चीफ इंजिनियर मानी जे मोहनपुर तो चाचु बाजार जरा अब लामानो फुवारनानि तरिनानि अब आं निजेनो चिठी सुयो निहार बाबू साव सार अबनि अ जे प्रपोजल रिमहर माने अब रहजाखा ताखलाय बिसो 25-26 जखनि नाम अनुमोदन मानाहे अबनि सिकां जे लामा रिपेयरिं खायमानि अबनि चिठी बो आंनो रिवो ताई उ सिकांगो जगतपुर आ लामाति फाइप्रो मोहनपुर लामाति फाइप्रो जगतपुर स्कूल गानाव आरोनि स्कूल बिल्डिंग तांगै तंमानि तैजम गय थुगै थांखा आरोबो इखिख्लायना बागै ताबनि कटाल एजुकेटिभ इंजिनियर सुकान्त देव बर्मानो आं निजेनो फोन खायो आं फोन खायमानि 2 दिन बिसिङनो 12 इ थामेर बदन करिखा सुतरां ब नुगला बिनि एलाकाव तामो खायमाखा ब इएम माने परे तामो खलायका अब सिमनानि बर काहां कानो साइमानो ताइ कैसा ककंखा मिया गोबांमा बर गोबांमा कक साका आं तरिकै सावाना सबसे आने बखा बिसि दुख नांमाने हिंकाय ओ जे खरकसा मिनिस्टार जे मियानेरा पान्दा खारिनाय 10 लाख रां खरच खालायो एवं तिप्रासारनो बुबागरा फाइनाय बुबागरा थांनाय और मानजाक फाइनाय हिनि जे सानाय ताताल सावै लुकरनो तलांगै रंजित देवरमनो जे कुटुग्रिनाय सिरियल बाबेखे कुटुग्रिनाय बिनि सम्पर्के आं सानानि मुसुंगु बा आनि फेमिलिनि आनि बिहिकनि कग्नो साका आनि बोसानि कग्नो साका आनि बाबुनि कग्नो साका आनि ताखक बुखुंनि कग्नो बत्ति साका आनो बुजगनानि आनो दुइ थान्दा कामके खालामनि वय बनो अंको खायदि गोबां मा साका
आं साननि मुसुंया आहायपानो बिनमति व्यक्तिगत एटेक खायमानि बागै आं तिनि फेसबुक आंबो मा सासेनाय साया तंमाया तिनि बुबाग्रा बाय आं कक सालायका बुबाग्रा सावो अमतो लाइखेनो साया बिनमो पर्सनल अटैक मानि बानो साव आहायपानो नंगो किसा वानसो गय सासेदि मतो ब्लाइखे कसातरि थानानि उंटंका हने आं आबोनि बागैनो सानानि मुसुंगो आं बिनि फेमिली तिनि जे मिनिस्टार मिया रसिक कथा खाय मजा साजागै बेंगो बिद्रुप खाय साका आं बनो साना नायो नों टांगै निन बिहिक बाय बिसि कलक मा तंलाया टांगै निन बिहिकनो नों आलका जागा सकागै तनि नों बाय बाक्सा तंया टांगै आं ननो सिंनानि मुसुंगो नों आबोन बो उत्तरी दि नों अनेक बेंगो बिद्रुप खायका हा नों निजे आनि नगो फाइब्रा आनि बिहिकनि यागनै मामुइ संजाक नों साइ थांका अथस तिनि नों मजा नाङै रसिक कथा खायै नों आनि बिहिकनि कगनो तिनति साका हा नों वानसुगै नायदि नों हाय खरकसा मिनिस्टार नों निजेनो अनेक इंराजी मानो हिंदी मानो बांला मानो नों हाय साइमानाय करे गियान गोनां नों हाय करे हिननाय नों निजे वानसुगै नायदि तांगंगै दायकै सानानि मुसुंगो निन बाहानो जे खरकसा सिकला तंखौ ता बर तं निन बाहानो जे खरकसानो बुनि दफाबाय काइखा आबर तां सालिया किन्तु निनि नों एडिसिनि तिति एडिसिनि डेपुटी सीएम मुखा लीडर ऑफ ऑपोजिशन मुखा ता मिनिस्टर खा निन बाहानो जे कासे सिकला बर तं ताबो नंगाबो साबि आं अमति साना काय साना मुसुंया गोबां मो सानतेबो साइमानो किन्तु अमरंनो सानानि मुसुंया तेबो गोबां मो सानानि तंग आं दा अमति सानानि थांकाय कायसानि जुदि जों खुखालाय सालायकाय म थागै मांला सुतरां वान सुगनानि जरा फाइका वान सुगैनायदि नों ताबो बयस कम लिया अनेक उंखा अनेक किसुंखा आं अमबो साइमानो जे नों आनो जे बयबे बुरिनानि हिमानि बन बय सुजा खायना नांगानि हिमानि अकबान थानि फाइसक पाइका अबब तंगानि थानि आनो साफाइका बरक फाइ जे सार नन टारगेट खायतंगो बन बुना नांगाने अबरक अनेक किसु तंग ते अब सिमिया मिया बाइजालबारिनि जे अंकबो आरो अनेक साकाबो जे सानान थांका अंकाय बनिजे तिनि तिप्रा मथा फाइमानि अनेक लाइबुमा तंगो बा पार्टी कयता सबाइका पार्टी कयता खालायै बतिनि तिप्रा मथा सकबायका अबनि जुदि सानान थांकाय कगेखरगै सानान थांकाय गोबां मा तंगो किन्तु आं सानानि मुसुंया 16 बছर ताङै खयन्दरै तंना नांखा अब आं साइमान रामचंद्र गातो 14 तारिख रेली खायनायनि सिगां आगि व एनसीटी खायफ्रु जे बररंनो नोंतै दुलमानि अ बररंनो नों आसुक बছर किन्तु नों खबर नाया किन्तु रंजित देव बर्मनि बिरुद्धे जखन ते रेली खायनाफ्रु प्रत्येकटा बरनो नों फोन खायका हर खायका अनेक बरक बाय नों मालायका सालायका अनेक किसु खायका बसकांगो क काहाम सामाबाय उकलगो तावैसा क खामिया सामानि आबं कंगो नों वान सुगैनायदि नों बाय अनेक गोबांमा बरक कथाका किन्तु ननो याकरि थांगो ताङै याकरि थां नों वान सुगैनायदि बसकां सालो तेबो याकारनाय आर आंगमबो सानानि मुसुंगो गोबांमा राजनैतिक दलनि जारा नेता रंनो एमडीसी एमएलए बरंना आं सानानि मुसुंगो वान सुगैनायदि ब जखनते बिनि स्वार्थ उंनाफ्रुकाय बताम खायनाय ब ननतलां थानाय फायदि जोंमति खायना नांनाय आर जखनते बिनि स्वार्थ पुरन नों थांगानाय बननो याकारि रिनाय बननो खितारि रिनाय अबरं खालाय बुमा नरं नायनायदि सुतरां जों आं जतननो साना नायो बिनि उद्देश्यतामो मिया आरो गेदारिं खायमानि आरो बुबागरा अनेक किसु साका कक अब जेता लाइव फायां सालिया तिनि बुबागरानो साका आंबो सालिया किन्तु कक उद्देश्य का बिनि अमो जे आनि लगे मुसिक एमएलए तंगो मुसिक एमडीसी तंगो नों बुबागरा आनि कक बाय मा सलिनाय नों जुदि आनि कक बाय सलिया हिंकाय आंनो बाय कागै थांनाय अ पलिसि तै बहारो मिया आ ग्यादरिं खालायमानि किन्तु 2021 नि राजनीति 2023 नि राजनीति 2025 अनेक परिवर्तन का नों वान सुगैनायदि आगिनि निने अ जे थिउरि निनो पलिसि 2026 2028 सलिगला एवं अमबो चाइतखा जे एडिसि तिति एडिसिनो सबायनानि बागै अनेक चाइतक जाखा किन्तु सबाय मैया बुबागारानो लासि मंग्रिनानि बागै
अनेक किसु साइतखा साइमानो आं गोबांमा किन्तु सागलाक अब सालसा जुदि साना नांगाकाय सानाय अमनो कारिबो तेबो पार्सोनेल जुदि सालायना थांगाकाय तेबो आं थानि तंगो तथ्य दं आं रिमानो आमति तथ्यबो दंगो जेता नों कुनु दिनो संसाराव मोखां मांगलाक आमति तथ्य बान थानि दं आं अमनो सानानै तबे आं सागलाक ताई कैसा कखंखा जे आनी जेखाने बक्तितारे बय लाइभ दिक माने अब नाकि आं रिसार्च खाइरिफो आं रांरि ओइ टीम खावै नाकि अब खाइरिफो अब विश्वास योग्य चिनी हास्तेनि लुकरक नर आबनो पुइदो दासा आर जखन त बन लाइक रिखा बन हामजाका बिन पखे कमेन्ट काहाम फाइका अब खाइ जतन काहाम अब ठीक दं अब आसल बरक रिखा ने बसावो कमेन्ट विश्वासता खाइदे कमेन्ट बाय राजनीति चलियाफो लुकरक कमेन्टिनो अनेक परिवर्तन हेका लुकरकनि खानि कग्न एकमात्र बुइनो सानानि अब नंखा नि बिनि बुइबिनो अंकबो बिनि कमेन्ट नि बिसिंतिनो ब बिनि खानि कग्न साइदं ताबो चिनि सोशल मीडिया जुगो लुकरक सोशल मीडिया तिनो मालाय लायो सोशल मीडिया कक साइदं सोशल मीडिया तिनो चिनि लुकरक ब काहाम हामया नाहिलाय तंलाय काय अबनि बागैनो आं सानाने मुसुंगो जे थिनांगो जाहाते अमति ककटा सादि बा अमति सामुंटा तांदि जेता जों निजेरान बिसिंगो थानचां तंलाय माने अब कागै थांतो अबर अमति सामुंग आंनानि कगिया गैता कैसा बसाका जे रिजाइन रिनानि कक समानि दिननि बिसिंगो रिजाइन कक नंगानि लिडारिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया बुबा गरानो आं टुनि रिखा स्पीकर न सुइनो एड्रेस खाइनो सरिका बुबा गरानि आनि लिडार आं बनो मा साइगरानाय तारपरसे आं स्पीकर ने आरो थानाय बिनि परमिशन निखायसे ब आं थानाय निनि कक बाय रंजित देबबर्मा कोनो दिनो रिजिग्नेशन रिगला निनि कक बाय रंजित देबबर्मा सलिगला निनि कामान बाय सलिया एकमात्र बुबा गरानि कक बाय आं बिनि कक बाय न सलियो ताबसिक जरा एवं बुबा गरानो प्रथम तुयै जेनि सनखलान हयते पद्मबिल जरा बनो पुइला से बिनि समय तलांगै जोंनो सिगां गखायो आदिनो नों बर आदिनो रामचन्द्रनगरनि एम बर तं आदिनो बुबा गरानो कासुनानि बागै लामाओ अनेक षड़यंत्र खालायमानि किन्तु खायरागलिया तिनि नों मन्त्री इंखा किन्तु निनि अनेक कथमा दङ जों जखनते बुबा गरानो तैफांबाय जखनते ब कंग्रेस याकरि फायो बुबा गरा तिप्रा हिने कासे एनजिओ खायगा आदिनो नों बुबा गरानो याकरि थांगो नों आयन पेति तासे जुगरियो तारपरे हिंगाखाय जखनते बुबा गरा 2021 5 तारिख फेब्रुवारि वो तिप्रा मथा तासा पार्टी घोषणा खायो आफरो नों तासे फिरगै फायगा नासिगै नायदि निनि लाइबुमा गोबां मा दङ साना जांनाय अनेक कक दङ जों आबो रगनो साया हिंपानो मा सावो साना मुसुंगिया ताम हिंगाखाय बाक्साखाय तंलाय फैलायमानि इंगंलाय तंलाय फैलायमानि सिनि लाइबुमा गोबां मा दङ नों बाय आनि अनेक किसु लाइबुमा दङ कथमा दङ आं आबो रगनो सानाय नाय नों आबो रगनो पगै थां साल कलंमा आं साया अनेक किसु साना मुसुंपानो साया किन्तु ताबो आं सानानि बाध्य एवं आगाम दिनो सासिनाय अमनो कक ताई कैसा ककंखा डेभलपमेन्ट नि कगनो तयै ब अनेक किसु सानानै नायो आनरनि डेभलपमेन्ट न कासुनानि बागै आनरनि पद्मबिलनि रेन्जानो ट्रान्सफार खाइबिनार थांखा आनरस कैसा बरक बुरिनो रिरि फाइका सामुं तांगै मैया जों रेन्ज अफिसनि बागै हा सानका एग्रिकालचारनि माध्यम तैखाय जों सिका 3 मास गुरि रिखा मालानि कोनो ककरे बबे अनेक बार आं निजेनो मालायखा अ मन्त्री बाय बिन अफिस थांका बिन क्वार्टार थांका सामानि पानो उनका नाय आको नाय 3 मास टेन्डार मनि परेबो 3 बोसोर काम सुरु खालाय मैया आबनि बागैनो कसावै दं अमते हे गोबां मा पद्मबिल ब्लक नि आन्दार सामुं थांनाय रंनो आनर साब कामं सामुं काहाम खाय तां आबरनो नायसमै लाङै दं ओ सिगांगो आमपुरानि कायसा स्कुल टीचार लेबोरेटरी नि अब बिनि केन्द्रआव ट्रान्सफार खायतलाङै थांगा नानुंगिया खरकसा टीचार न तिरि फायका आमपुराव अमति गथना गोबां मा दं आं सायमान अमरनो साया किन्तु अमरक साया डेभलपमेन्ट काहाम दफानि काहाम साकाकाय जत जागानो न जों खायनानै नांगौ
যত জায়গায় ডেভেলপমেন্ট উঠুন অমন এই খরকচা হাফ মন্ত্রী সাউকা তামো রিজিগনেশন বুবাগাरान थाने नंगिया स्पीकर नि थाने रिना नांगो नों सानो नंगिया आंगा स्पीकर थाने सैतलां आं स्पीकर नि थान आं जे सिति सैतलां नु नुखा ना नायखेन नों आं साम थाने सिति सैख्या नों जखन आईपीएफ तिनि याकरि फाइप्रो आईपीएफ तिनि याकरि नों रिजिगनेशन रिप्रो नोंनि बस एनसी देबरमन सा साइख्या नों तो साइया नों तो विश्वासघातक नोंनि पार्टीनि बस नों साका नों साइया तारपरे नों बीजेपी जॉइन खायनान लायखा नोंनि कंडीशन तमने मंत्री नि बागै नों बीजेपी रगनानो मंत्री लिया तारपरे से नों बुबागरा भाई मालाय फैका बुबागरा भाई मालाय फैयै नों कंडीशन दियो आरो फायो मंत्री मारि नै हने बुबागरा न तिनि मंत्री का आहायपा नोंनि कपाल हामया नों हाफ मंत्री से नोंनि कोनो बुइनि अदिना कासा मिनिस्टर नि अंडर से नों ताबो सामुं थांना नांगौ नों असेंबली रगो थांगरा गया कैबिनेट रगो नों मा थांया गुरि तंजाव ननो नुखा खाइरगो अमरक नि तेबो सालान थांगाकाय आं गोबां मा साइमान आं साइकला सुतरां अमतिरक ना नोंया कग्रंनो जों सालाया तंमानसो मंखा बुको कग्नो जों जत साया तंमानो आसगनो काहाम तिनि अ इलीगल माइग्रेंट नि नतयै अ मूवमेंट नतयै गोबां मा बरक गोबां मा मंत्री गोबां मा एमएलए गोबां मा ईएम गोबां मा एमडीसी अनेक कक्साव नों थानि नोटिफिकेशन दंखा नोटिफिकेशन तम सैजाक दं न परिदा नायखा डीएम नि रुल्स तम एसपी नि रुल्स तम चीफ सेक्रेटरी नि रुल्स तम डीएम डीजी नि रुल्स तम आसाम राइफल नि रुल्स तम बीएसएफ नि रुल्स तम न परिदा नायखा नरक सावो ब साइसुं माया साइसुं आं खायनाने आं लगे बरक नुया न যারা জনগণ বাই নির্বাচিত হইয়া বা সংজাগিয়া বরখে বড় গিয়া দিবা বরখে বড় গিয়া খরকসা ইএম সাও চিন লগে 12 जना एमएलए तंग नों साइजों ताम खायमानाने लोकोनो सलामो लोकोनो तैसा बनबत उस्तारि खलाय तिखलाय रहरो बसकां 26 निर्वाचन फाइतंग नेनि कपाल तामुंना आबसि वानसुगरा दे बुइनि बागै वानसुगै लाभ करे आनि बागै नों चिन्ता खायनानै कोनो प्रयोजन करे निनि निजे साकबाय थांनो सिमसे नों वानसुगदि तामुंनो निनि कपाल सुतरां अमतिरक कग्रक साया तंखाय नचाव बयस सुंथांखा निनि अ बयस नों अनेक किसु दंग दं निनि अनेक किसु सानान थांखा आं साइमानो आं आबरक सागला आबर जाता सब समय यूट्यूब रगो फाइतंग आबरक बुइनुगै मोनियो आबरक न जों लासियो निन बदला कारण जोंनो न बरम बुइ दं आबनि बागै जों खूब लासियो निनामति तंग रंनो नुगै बुइबाय अ बरा बयस नोंगामति हिनजागै दं निनि बिहिक दंग निनि बुसा दंग नों लासिया फनो निनि बुसा नि बिहिक संग्र लासि जाग बायु सुतरां अबरक न सानानि थिगिया काई ते कैसा कखा और कक दं तेबो जों ताबो जे सबा खालाय तंमानि मनो तांगै चिनि बिसिंग जों फेलाय दं मो जेहेतु तिप्रामथा दाबि खालाय तुबमानिया मो बीजेपी दाबि खाय तुमानिया मो कांग्रेस सीपीएम बा आईपीएफ ति दाबि खाय तुमाया मो केंद्रीय सरकार नोटिफिकेशन खाई साइरिखा जे टाइम फ्रेम खाई साइरिखा 30 दिन बिसिंग मो मा खायनाय हने फार्स्ट 30 दिन नंनाय जुदि रेखलायजि माया कते 30 दिन बारि थाने अमतिखे मो जत दिन पर्यन्त तंनाय गखाने तिनि सावो नोंदा मो पुइला खाइबा नोंदा साइमानबा नि ककबैदा केंद्र सरकार चलि आनि ककबै चलिया तिनि 2017 ब अमति नोटिफिकेशन फाइका खलबुइ तंजाव केब साइमिया 2021 ता काइसा नोटिफिकेशन उखा नर साइदामा आबो नर साइमिया आबो नों थानि कपि करे आं कपि कलेक्शन खाइनाका मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स फॉरेनर्स डिविजन 1 ने होते आनो चिति रहजाका अ कपि रो सुतरां लासिनानि करे नकटांगन लासि तंबा अ नोटिफिकेशन कपि आनो सानाबा आं कपि रि रहरानि जेरस खायो अ परिगरे दि नोटिफिकेशन तम सिका हा काइसा एमडीसी साका तम हे 20 तारिख जून 2025 भारतनि स्वराष्ट्र मंत्री साखलाय दिखा अरनि इलीगल माइग्रेंट न नायतो टिखलायनानि मने टिखलाय रहनानि
20 जुन फायाको माननीय एमडीसी 20 जुन फायाको 20 जुन अनेक साल को और माननीय स्वराष्ट्र मंत्री घोषणा रिया मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स से नोटिफिकेशन तिखलायो सुतरा नंग ताइकिसा उपयुक्त नागरादी कामकाय बुइबाय परामर्शक नागरादी नंग गय लाभ करे नंग आनो सामानि तंगो पुसो बन्तफ्रो नंग कासुइमा एका करक सरै थैनानि हेनै आं आफ्रो पुसो बन्तनि आन्दोलन किन्तु आं नखया आं कया सुदु बुबा गरानो इनको मेसेज रहमान बागै आं दुइबार नायमानि परेव आं मिनिस्टार ऑफ कक साहेब बुति पोजिशन आ कक साव एवं काइसा चैनल आनो फोनिंग इंटरव्यू नाखा आ फोनिंग इंटरव्यू आं रिखा आबन परे ताइ खरकसा साका जेखाने बो लुपा लुपा नि कथमा बो नरक जतन साइमानो साबो हिनकाना हनै जुब नेता बा आंदोलन खाइका रोमान स्क्रिप्ट नि तैयै TISF रंनो तै खाइका तिनी लामा कसार माजारा खिकलायै ताबो हुइजागै दं आबो कक फरसालिया तिनी तरितकान्ति चाकमा DM कुमुति डिस्ट्रिक्ट नि बुबागरानो लासिमुं रिमानि बुबागरानो जस्टिस हेनै अनेक जेंगा तालारि लेखा तारपर उंलिया चिनि खरकसा बरम गनां मिनिस्टार सहकाय मिटिं उंलायखा आ मिटिं आं थांगिया कारण तामुंनायाबो आं साइमानो एरपर 7 दिन नि प्रेस मीट खाइयै अल्टरनेटिव रेखा 7 दिन नि बिसिंगो जुदि बन नय देखाय एमन कि बन सुदु नरमा ट्रांसफर खाइमा बिसिमुंगिया बन सस्पेंशन सिमा खलाइसेनाय आमते कासे हुमकिरवो प्रेस मीट दि दिखा दिनिखाय दिन 7 दिन लाइथांगा तिनी प्राय 12-14 दिन नंगै दं ताम खाइया खाइमा लेबले ताबो खाय इलीगल माइग्रेंट से बार्निंग इशू इलीगल माइग्रेंट तै बा आंदोलन खाइ तंबले अमो जुदि रंजित देव बर्मा दिल्ली चिठी रहरै एवं अ नोटिफिकेशन नि सम्पर्के कक्टमा रंमाने चिठी रंमाने जुदि अ आंदोलन शुरू खायाखाय भगाफा थांगै अ आंदोलन शुरू खायाखाय आबन सिगां केबदा शुरू खाइका रंजित देव बर्मा चिरा खकानाबले कोन MLA MDC रक ताबसो पइन्द खरांति जायने कोन मिनिस्टार खरांति जायने मिनिस्टार नरक तिब्रा मथानि सिमिया मिनिस्टार BJP नि बतंगो IPF तिनि बतंगो अब जतन नि हेनो श्रुति प्रमथानि मिनिस्टार न हिया खानांग नि कक्रै येम रंग हिनका सिरिं टंग ताम खाइका थानाय नरक चा 5 बोसोर का त 3 टंग ताम खाइका खरकसा MDC साव निनि कक बाइसे जुदि इनको इलीगल माइग्रेंट नि नोटिफिकेशन नखरि मान हंकाय निनि कक से खानाय मान हंकाय TTADC नि डायरेक्ट फान ताइपरे से इनका एजुकेशन डिपार्टमेंट एडीसी नि चाबजे यंग टमना नंकाइसा सय रिखानो पाइबले आरे बुका नन जनगण नेताम नि बागे MDC संखाबा निनि पेट टंबले नन पेट नि अशोक स्तम्भनि मालिक खारिका आबो बा नों लासिना सिखलाइबले आं फर खालिया आं बुमुक पेरलिया हिनि खिरक सिरमा सिखलाइबले आबोनि जबा नन 2026 ओ गोलागातिनि बरर रिना नासिंलाइजा मुइतो नारगदि कक चाखवा सावै बरगना मोनेरि मानाना किन्तु लोको आबो बाय सन्तुष्ट गया आबोनि जवाब नों मानाना ठीक समय ताइ खरकसा साका MLA ताम साका आं नाकि मेचुर दुनिया खोपो मेचुर दुंनायना आं नुखा पार्टीनि डिसिप्लिन अनेक कक साका 1967 सननि सिमिन नाकि एक बांलादेश नि बरगना रिख्लायनानि आन्दोलन खाय फैकापो 1967 सन ओ MLA आदा सेखनां साइमिया एमनकि बुफासंदा काइजा खाना आबो बखे सन्देह दं सुतरां औ 1967 सन तिउजे सासैफोर सिमि ओ जे इलीगल माइग्रेंट रिख्लायना विदेशी वितरण चाइ नै जे स्लोगान नि माने आप्रो नङा सेखनि बाउसंका काइजा खां साइमिया नङाबर सिगां खबर नाय नागिरदि 1967 नि लाइबुमा इतिहास न नों सावै आनो गियान न नंगिया आं साइमान अबन तयै गाय सुतरां आं सानानै नायो तिब्रा हास्तिनि जत बडरं न जों जुदि थानसा नाय तंखां काय अ थानसाओ जों चिनि पार्टीनि तिब्रा मथानि पार्टीनि फ्लैग बाय जों लुकुनो थानसा खाइमिया जेतो म नेशनल इशू जों नेशनल फ्लैग दैनो लुकुनो थानसा मा खाइनाय दिनै आं बिरचन्द्र मनुओ थांगै रेली खायो काउन्सिल अफ तिब्रासा खदा जत दफानि बरक जत उनकोनि बरक जत नार फाइबेका राजनैतिक दलनि बरक फाइका मिसेल वाति शेक जों हिमका
chira khoglaikia illegal migrant nongno dakri datika nai tu gui ma tikhlainai boron bong hab ma phirognai detention camp ma tangnai special task force ma tangnai hnai tai aboni bagen ang sanai ja agami dino jahate emon kono kokta salai di emon kono kok hard dungnai jat seng kokta salai di personal attack ta khailai di tamni hingka kai personal attack hingka kai abo onek kisu ungui thanglaiyo onek chini bokhawo hard nonglai seng onek kisu nglai man sojang aboro ungkona nangya seng tabu tiprasa rok bai chin bokhago nasiklai tongo chin dofani bororo seng tamo khaino khaya chin buskango bubagara tongo bubagara ni teidulma bai seng tabugo thansang lai ma tongo agi onek regional party ingkha kaglai thanglai ka gobang ma kaglai mani lai buma tongo কিন্তু বুবাগার ন তিনি সুক পর্যন্ত তৈ দুলি তংক বুবাগার যদি অপাটি ও করেঙ্কাই অপাটি বকলো ন তুকরা কাইনি কাইথাম মুই থাঙ্গাম সুতরাং जों निजेरन बिसिंगो वानसुंनानि जरा फाइका वानसुंदि जतन ना आं साव साबो सिकां खाइका साबो उलो खाइका बन कगिया हयतो आं सिकां खाइकाना आन्दोलन नर किसो उपलब नखरका तबे म काइसा आं तिनि प्राउड खेन मा सानाय रनजित देबबर्मा चिर खंमन उलोन तिनी जत जागाना काफ्राइमा नखलाय बेखा अमति खायै खरकसाना टार्गेट खायै कुलुय दिप्रासानि जुदि हामग्रां तंखाय रनजित देबबर्मा न कुलना नाय रनजित देबबर्मा राजनैतिक नहयते न नखरि थानाय राजनैतिक खाइगला नरक खाइदि किन्तु नरक माइया निजिनि सार्तनि बागै सिमिन नरक जुदि कक साइ तंखाय रनजित देबबर्मा आरो न तंनाय राजनीति वर न तंनाय राजनीति आं फाइनानि मुसुं माइया किन्तु बाइक दंगै बुबाग्रा न तुबि फाइका बुफुरन सिमि को खाइका एनआरसी केस फुरन सिमि जिनि बरम गनां बिकेरां खलानो साव रनजि जों दिल्लीयाव थांलायना नांगाने नै बुबाग्रा नंगौ आं थांगौ आ समय खूब कठिन परिस्थिति रां पैसा रंनि हाइपानो जिनि जाराय रक आनो जारा हामजांनाय रक बरक 500 200 300 का थुमै आनो दिल्लीयाव रखका आमते दिन अनेक थांका पारंगै फाइका तफानो तिनिसो पॉइंट लरियाखौ आनि लाइबो अनेक किसु आं गति फैका अनेक किसु लराय खाइ फैका आनो आबरनि एक्सपीरियंस रो सानानि नाय लाइबो म अनेक किसु दं सुतरां आं जतन न सानाय पाइथाक पाइनानि सिका जों जतन थानसाखाय बसकांग मा को चिन सबाव लुकरनो तैमा कोनाय अमन पाठको आं बाय जा अनन एमएलए मिनिस्टर रंनि बरक पार्टीनि फ्लैग न तयै बरक अ सबानो नकना खाय पार्टीनि कक सावै जों आगे पार्टीनि फ्लैग तै गोबां मा सबांखा अ विदेशी वितरण आंदोलन যুব समिति नामलंखा 1950 सन থেকে বিদেশি বিতরণ করতে হবে ইনার লাইন পারমিনি দাবি তিসাকা হ্যাঁ স্বশাসিত রাজ্যনি দাবি তিসাকা কিন্তু পার্টিনি কয়া তেলেঙ্গানা যখন রাজ্যনি দাবি খাইপ্রো বিজেপি नि एमपी मिनिस्टार कांग्रेस नि मिनिस्टार के बतंले जतन रिजाइन बेका तेलेंगाना राज्यनि जा आंचलिक दलक जतन रिजाइन दिबाय थानसाका नखलायका सुतरां ओ इलीगल माइग्रेंट न नायतुक तिखलाय तिनिबो जों जतन ओ राजनैतिक न पगुय ओ फ्लैग तिलायमान पगुय जों बाहाय गाय कायसा प्लेटफर्म फाइमान अबसे जों मा साइतकनानै ओ आबन बागैनो रनजित देबन साइतगुय दङ गोबां मा जोंनि सिभिल सोसाइटि बायबो कक सावै दङ कई सुतरां बसकांनि सालो ओ आन्दोलन थागिया ओ आन्दोलन चलिनो थांनाय लुकुरक न हामजांमा मामा बाय सिनि बखा तेबो फानमांखा जों तेबो सरांखा बसकांनि सालो जों तेबो ग्राहक आन्दोलननि बागै जों तियारं दङ तिनि काउन्सिल अफ त्रिपुरा सा हदा जे आन्दोलन खायखा वाति मानजागै अम कायसा तिनि बिचन्द्र मन लाइबु मांगै दंगाने आसे बररक तिनि फाइलायै वाति मानजागतै इलीगल माइग्रेंट रंनो बांग्लादेशी रंनो रेख्लायनानै जे स्लोगान नि माने म तैसाकाय नरं निजेनो नुकानो बिबनो चिनि मीडिया तै ताई आं बिसि कग्ललिया नरक जतन काहाम तंदि आं तैसा पाइथागो अमनो कयनाय जाहाते केबो कैसा ता नट एटेकटा खाइलेदि पर्सनल एटेकटा खाइदि पर्सनल एटेक खाइलेकाय अनेक हार्ड दङ अब जों बोखाबाय मानि नाय मैया जों खरसा न खमा खालाय मालाया वामति इं थांगो दिनै आं साना मुजुंया अनेक कगनो मा साका आनि फेमिलि ताम दुस खायका आनि बसा खरकसा दङ बोरै बताम दुस खायकाने बिन कगनो तुबना नाखाना आनि बाबु बुरा
85 বছর বিনি কংনা তাং তুমনা নাংখানা ani takok bokok tamu oprat khai tini media o saja kana tam khaikani nokungni bororo abun bagan sanai thinango jahate omti salayate orono muthangna numthon omti salaimani ang nayo omti kok sing ruju salaimani personal attack khalaimani mathakton omosakti nongsitu tini nan facebook la jotonono hambai